खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 अक्ट'बर 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ जोबोरैनो लोरबां जागोन। गुबुनजों थगायजानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव जिंगाया बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ अदेबानि थि समावनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। फिसाज्ला एबा फिसाजोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मावफुंनो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। नाथाय गोबाव सम नांनो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै सुस्रांजानो हागौ। सिगांनि आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। नाथाय गोब्राबै मावनांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोनि गाहाम अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै गोजोननायबो मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो देरहासार जानो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयआ बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंलांनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन।
फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, जेरावबो देरहासार जानो गोब्राब जागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन, नाथाय अब्लाबो गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै गोजोनै थागोन, देहायाबो मोजाङै थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन, नाथाय अब्लाबो सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा जाफुंनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, नाथाय गोबां हेंथा नुजानोबो हागौ। सोरनिबा गाज्रि नोजोर नांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गावनि रोंगौथिखौ गुबुननि सिगाङाव दिन्थिनो हागोन आरो बाख्नायजानोबो हागौ। गोसोआव दिनै गोग्गो साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो बांगोन। सोरबा गोदान सुबुंजों बहाबा लोगो मोनलायनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब लानो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंसारगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गावनि गोसोखौ बुरखायनो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। लिरनाय आरो फरायनायाव आखा फाखा जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। गोबां खहा जानांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा बबेबा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन।
धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोआव गोबां पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा गोबां अनसायजागोन गोसोनि बोलोआ बांगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन आरो सांग्रां जानायनि गोनांथि दङ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोबां मोजां खाबुफोरा आखाइनिफ्राय गोमानो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबार नांगोन रांखावरियाव मोजां नङा मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो गोसोनि जिंगाया बांगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन सोरजोंबा रायखोमा जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन नाथाय अब्लाबो गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुंभ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासार जानो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि अनसायनाय मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव अननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आयआ बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।